खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। गसाइगावनि गाम्बारि बिलआव बिपिएफ दोलोनि केडारफोर जयनिं हाबाफारि। डिमा हासाव बिसायख'थियाव बिजेपिनि 4 बिजाथिया बादायनाय गैयालासे देरहाबाय। राङारि बेले-बेजे खालामनायनि अजदआव 8 भिडिअ'खौ सासपेन्ड। सिलचराव आइजोजों लोगोसे 5 ड्राग्स फालांगिरि हमजादों। बखाजानाव आयेन बेरेखा मेगजिन आरो गुलि बोखांदों। नगावआव पुलिसनि फिसाज्लाया मोसौ बोरमा खावनानै हमजादों। जम्मु काश्मीराव दुंहाव थासारि, मबाइल इन्टारनेट बन्द। 4 इन्डियान आर्मिनि जिउ खहा जानायनि उनाव गोख्रों क्रेकडाउन। हायुङारि मानास हाग्रामायाव दावबायारिफोरनि थाखाय मोजां खौरां। दिल्लीयाव खुवा खुनायनि जाहोनाव गं 16 बिरखंआ थि समाव बिरखांनो एबा बानो हायाखै। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गाम्बारिबिल गामिनि केवलां गेलेग्रा फोथाराव कसुगाव ब्लक बिपिएफनि बानजायनायाव गिदिरथार सुबुं गमा हाबाफारिजों लोगोसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव गोबां रोजा रोजा बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ मोजां मोनग्रा सुबुंफ्रा बाहागो लाफैनायजों लोगोसे बारग' एनटिएफबिनिफ्राय गासै 150 सोद्रोमाफ्रा बिपिएफ दोलोआव जयनिं जानायजों लोगोसे गासै 2,000निबो बांसिन इउपिपिएल, बिजेपि, टिएमसि आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय गोबां मावथि सोद्रोमाफ्रा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयेन जाफैयो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिजों लोगोसे सोनाब क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए रबिराम नार्जारी, एमसिएलए मृत्युन्जय नार्जारी, प्रकाश बसुमतारी आरो गोबां बिपिएफ राजखान्थि हान्जानि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै हाग्रामा महिलारिया प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारा जेबो खामानि मावनो हायाखै, खालि गावनि मुलाम्फानि थाखायल' खामानि मावदों आरो प्रमद बर'खौ रावबो रायजो राजाफ्रा मोजां मोनला, बेनि थाखायनो दिनै इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव रायजो राजाफ्रा लोब लोब हाबफैदों होननानै रोखायै फोरमायो। एनसि हिल्स अट'नमास काउन्सिल एबा डिमा हासाव अट'नमास काउन्सिल बिसायख'थिनि सिगां सुक्रुबारखालि बिजेपिया कंग्रेसनि बिजाथिफोरखौ हुमखि होनायनि गोख्रों अजद सिगांनायनि गेजेरावनो बिजेपिनि 4 बिजाथिया बादायनाय गैयालासेनो देरहाबाय। मिथिनो हानाय बायदिब्ला बिजाथिलाइ बोखांना लाफिननायनि जोबथा खालारखालि बिजेपिनि 4 बिजाथिया बादायनाय गैयालासेनो बिसायख'थियाव देरहादों। डिमा हासाव काउन्सिल बिसायख'थियाव बादायनाय गैयालासे देरहानो हानाय बिजेपिनि 4 सोद्रोमाया जादों 10 नं माइबां एबा सोनाब बियाबनि बिजाथि महिद हजाय, 12 नं बाजाव बियाबनि बिजाथि बिश्वजित दाउलागुपु, 23 नं हारां गाजाव बियाबनि बिजाथि अमेन्दु हजाय आरो 24 नं हामरि बियाबनि बिजाथि मनजित नाइदें। मख'नो गोनांदि डिमा हासाव काउन्सिलाव गासै मोन 28 बियाबनि गेजेराव बिजेपिया 4 बियाबाव बादायनाय गैयालासे देरहानो हादों। बेखौबो मख'नो नांगोनदि कंग्रेसनि स्पक्सपार्सन बर्नाली फुकना सुक्रुबारखालि मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै डिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिखौ गोजोन आरो गोग्गोयै खुंनो दाबि खालामदों। बेजों लोगोसे कंग्रेसनि बिजाथिफोरजों लोगोसे बिजाथिनि नखरनि सोद्रोमा पलिं एजेन्टफोरखौ फन खालामनानै हुमखि होगासिनो दं होननानै अजद होदों। बेनि अनगायैबो डिमा हासावआव बिजेपि दैदेनगिरिफ्रा गुबुन गुबुन उदखारि आफादफोरजों लोगोसे सोमोन्दो दं होननानैबो अजद होदों। बबेखानि बे समाव कंग्रेसनि 4 बिजाथिजों लोगोसे जेबो रोखोमनि कन्टेक्ट खालामनो हायाखै। बै 4 बिजाथिया माबायदि हालोदाव दङ बेनि बागैबो जेबो खौरां गैया होननानैबो कंग्रेसआ खौरांगिरि मेलाव बुंदोंमोन। राङारि बेले-बेजे खालामनायनि अजदआव रायजोनि 8 ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार सुंद'यै भिडिअ'खौ सासपेन्ड। एमजेएन रेगानि रां बेले-बेजे खालामनायनि अजदआव 8 भिडिअ'खौ सासपेन्ड खालामदों। आसाम सोरखारनि पन्चायत आरो गामि जौगाखां बिफाननि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि बिथोन बायदियै 8 भिडिअ'खौ सासपेन्ड खालामनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बै 8 भिडिअ'आ एमआईएसआव थानाय पुजिनिफ्राय गोबांथार बिबांनि रां बेले-बेजे खालामदोंमोन।
राङारि बेले-बेजे खालामनानै सासपेन्ड जानाय सा-9 भिडिअफोरा फारियै सनितपुर जिल्लानि गाब्रु ब्लकनि भिडिअ, हेमकान्त बरुवा तिनसुकिया जिल्लानि काकपथार ब्लकनि भिडिअ, बर्णाली फुकन जरहाटनि भिडिअ, देजेन कुमार बरा सिलचरनि भिडिअ, अविनाश तायेक बिश्वनाथनि भिडिअ, रश्मि रेखा महन्त सयदुवारनि भिडिअ, अरुण कुमार दास साकमतानि भिडिअ, गौतम कुमार शर्मा सदियानि भिडिअ, पलक कुमार शर्मा। रिपर्ट बायदिब्ला हेमकान्त बरुवाया आयेन बेरेखायै 2,95,022 रांनि मुवा बेसाद दिहुननायनि दायाव सासपेन्ड खालामजादों। बेबायदिनो बर्णाली फुकना एमजेन रेगानि पुजिनिफ्राय 62,989 रां दिहुनखोमानायनि दायाव, देजेन कुमारा एमजेन रेखानि पुजिनिफ्राय 8,79,491 रां, अविनाश तायेका एमजेन रेखानि पुजिनिफ्राय 1,65,920 रां, रश्मि रेखा महन्तआ एमजेन रेखानि पुजिनिफ्राय 5,41,000 रां, अरुण कुमार दासआ एमजेन रेगानि पुजिनिफ्राय 9,67,715 रां, गौतम कुमार दासआ एमजेन रेगानि पुजिनिफ्राय 65,72,719 रां आरो पलक कुमार शर्माया एमजेन रेगानि पुजिनिफ्राय 2,18,14,442 रां दिहुनना जानायनि थाखाय साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजादों। सिलचराव ड्राग्सनि हेंथायै काछार पुलिसनि जाफुंसार अपारेशन। काछार पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै गोबांथार बिबांनि हेर'इनजों लोगोसे 7 ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला सिलचरनि मेहेरपुराव पुलिसआ सिग्रोमनानै सासे आइजोजों लोगोसे 7 ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। बेजों लोगोसे 306 ग्राम हेर'इनखौबो जब्द खालामदों। हमजानाय 7 ड्राग्स फालांगिरिखौ फारियै मस्ताक आहमेद, मकबुल आलम, राजन आहमेद, एमाज हुसेन होननानै सिनायथिनो हादों। बेनि अनगायैबो मस्ताक आहमेदनि बिसि सुमकि बेगम मुंनि आइजोखौबो काछार पुलिसआ हमदों। मेहेरपुरनि गंसे फालांगियारि फसंथाननिफ्राय बोखांनो हादों 306 ग्राम हेर'इन। रिपर्ट बायदिब्ला हेर'इनजों लोगोसे हमजानाय 7 ड्राग्स फालांगिरिया फालांगियारि फसंथाननि कर्मचारि। कार्बि आंलं जिल्लानि बखाजानाव आयेन बेरेखा गोग्गो गुलि आरो मेगजिन बोखांनो हादों। कार्बि आंलं जिल्लानि बखाजानाव दिनै आसाम पुलिस आरो CRPFनि जथाय अपारेशनाव गोबांथार बिबांनि गोग्गो गुलि आरो मेगजिनजों लोगोसे 2 दुथांखौ हमनो हादों। बखाजाननि SDPO रस्तम राज ब्रह्मनि दैदेननायाव बे अपारेशनखौ खालामदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला बे अपारेशनाव रैखाथि बिफाना AK-47 राइफल आरो इनसास राइफलनि टर 150 गोग्गो गुलि आरो गं 6 मेगजिनफोरखौ जब्द खालामनो हादों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै गुलि आरो मेगजिनजों लोगोसे हमजानाय 2 दुथांखौ पुलिसआ रोखायै सिनायथि होआखै। SDPO रस्तम राज ब्रह्मआ सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय बै 2 दुथाङा डिमापुर रेल स्टेशनाव सासे रैखाथि जवाननिफ्राय बेग सिख'नानै खारबोदोंमोन आरो बिसोर नगाव फारसे फैगासिनो दङमोन। बे समावनो स्रोद सुलुंनि रिपर्टखौ लानानै पुलिस आरो CRPFआ जथाय अपारेशन खालामनानै बै 2 दुथांखौ एरेस्ट खालामनायजों लोगोसे गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा गुलि आरो मेगजिनखौ जब्द खालामनो हायो। बे खेबाव मोसौ बोरमा सिखावनि महराव पुलिसनि फिसाज्ला। नगावआव पुलिसनि फिसाज्लायानो मोसौ खावनानै हमजादों। थांनाय हराव पुलिसनि फिसाज्लाया मोसौ बोरमा खावनो फैनानै हमजादों। मिथिनो हानाय बायदिब्ला ड्राग्स बायनानै जानो थाखाय मोसौ बोरमा खावनो फैनाय 2 लाइमोनखौ थांनाय हराव जुरियायाव हमनो हादों। गंसे I-20 गारिजों मोसौ बोरमा खावनानै लाबोनाय समावनो जायगानि रायजोफ्रा पुलिसनि फिसाज्लाफोरखौ हमदों। रिपर्ट बायदिब्ला मोसौ बोरमा खावना हमजानाय सासे लाइमोननि बिफाया आजिरा मोननाय पुलिस आरो गुबुन सासेनि बिफाया सिबिथाय होगासिनो थानाय पुलिस हाबिलदार। बै 2 सिखावनि न'आ रहानि सारागावआव। बबेखानि बै 2 मोसौ सिखावा बे समाव जुरिया पुलिसनि जिम्मायाव दङ। जम्मु काश्मीरनि पुंछ आरो राजौरी जिल्लायाव शुक्रबारनि बेलासे समाव इन्डियान आर्मिनि 4 जवाना टिउरियाफोरजों बुथार जानायनि उनाव आथिखालाव जोबोद दुंहाव थासारि सोमजिदों। जायगानि पुलिस आरो आर्मिया टिउरियाफोरखौ नागिरनानै गोख्रों क्रेकडाउन एबा कर्डन सार्जिं खालामगासिनो दङ। लोगोसे 3 सुबुङा आर्मिनि गुलियाव जिउ गोमादों आरो गोबांखौनो पुलिसआ हमनानै लांनायाव रायजो राजाया हेंथा होदों। जाहोनाव जम्मु काश्मीरनि सोरखारा मबाइल इन्टारनेट सिबिथायखौ बन्द खालामनो गोनां जादों।
अदेबानि क्रेकडाउन एबा कर्डन चार्जिं दासिमबो सोलिगासिनो दं होननानै जम्मु काश्मीरनि पुलिसनि DGPआ मिथिहोदों। वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामानि गाहाय हाबग्रा लांगोनानि बासबारियाव प्रिन्स भिलेजार्स NGOनि बानजायनायाव आरो ग्रेटार बासबारिनि हेफाजाबजों गिबि खेबनि थाखाय खुंफुंजागोन मानास फेस्टिभेल। बेजों लोगोसे बासबारियाव मानास फेस्टिभेल खुंफुं आफादनि मावख'खौ नेम बायदियै बेखेवो आदिबासी नेता सुभाष तिर्कीआ। मावख' बेखेवनायनि उनावनो मावख'आव खुंफुंनाय समाव फेस्टिभेल खुंफुं आफादनि आफादगिरि सुभाष तिर्कीआ फैगौ 2024 मायथाइनि 25 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम 7 साननि मेहेरगोनां हाबाफारिजों मानास फेस्टिभेल खुंफुंनाय जागोन होननानै फोसावदों। खौरां मेलाव सुभाष तिर्कीआ वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामानि खाथि खाला ओनसोलनि सानफ्रोमबोनि जिउ खुंनाय, बेनि हारिमुआरि जानाय आदब, गाननाय जोमनाय बायदिनि सायाव फोसावनाय, फाननाय, हादरारि गुबुन हादरारि दावबायारिफोरनि सिगाङाव दिन्थिफुंनाय बायदिनि सायाव नोजोर होनायजों लोगोसे मानासखौ रैखाथिनि थाखाय फोसावनाय हाबाफारि लानाय जागोन होननानै मुंख'दों। बेनि अनगायैबो हायुङारि मानास हाग्रामाजों लोगोसे हाग्रामानि सेराव नांजाबनानै थानाय फातिमाबाद साहा बागाननि फारसे हादरारि गुबुन हादरारि दावबायारिफोरनि गोसो बोगथाबनाय बांनायनि फोसावनाय हाबाफारिबो खुंफुंनाय जागोन होननानै खौरां मेलाव मिथिहोदों। खौरां मेलाव मानास फेस्टिभेल खुंफुंनाय आफादनि माखासे सोद्रोमाफोराबो बाहागो लादोंमोन। दिल्लीनि इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव गोबां खुवा खुनायनि जाहोनाव सनिबारखालि गासै गं 16 हान्थियारि बिरखंफोरखौ थि समाव बाहोनो एबा बिरखांहोनो हायाखै। बिरखंफोरनि सिबिथायाव जोबोद गाज्रि गोहोम गोग्लैदों दिल्लीयाव खुवा खुनाय गाज्रि बोथोरा। मख'नो गोनांदि देग्लाय बोसोराव गुबुन बोसोरफोरनिख्रुइ बांसिनै रोजायै खुवा खुनायनि जाहोनाव गोबां खेब फरायसालिफोरखौ बन्द' फोसावनांदोंमोन दिल्ली सोरखारा। सनिबारखालि दिल्लीनि इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल बिरखं गाथोननि ट्राफिक अथ'रिटिआ मिथिहोनाय बायदिब्ला गासै गं 11 इन्टारनेशनेल बिरखं आरो गं 5 नखर बिरखंफोरा थि समाव बिरखांनो एबा बानो हायाखै बोथोर गाज्रि जानायनि जाहोनाव। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।